आयै आइलो बिहामजो नागिरना मोनदोंना? गैया आयै, बोरावबो गैया बिग्राया। गासिनियावबो सोंबाय, मबाइलजोंबो फन खालामबाय बिग्रायनि लोगोफोरखौ, गैया, बोरावबो गैयानो। आयै आंनि फिसाया अबाव थांखो? फैसा दिहुननो होनना थांनायानो अबाव गोमाना थाखो? मिनिसोराङा मोनफैसिगोन खोमा र', बेखौबो लिंहरदोंमोन आङो। अबाव गोमाना थाखो गथ'आ? इसोर, आंनि फिसाया अबाव थांखो? अबाव थांमारखो बियो? जुदि अबावबा थांदोंबाबो बियो खिन्था, मबाइलाबो सुइच अफ। मा जामारखो? आयै, आफाया दाबो मानो फैयाखै? फैगोन र' आबै फैगोन। अबावबा थांदों बियो। मैयानिफ्रायनो फैगोन होननानै नेबाय दङमोन, नाथाय दासिमबो मानो फैयाखै आफाया? मोनथियाहाय, नोंसा आफायाबा अबाव थांखो? फैसा दिहुननो होनना थांनाय मानसियानो मानो गोमाना थाखो? आयै, आबै, आं जोबोद गिनाय मोनबाय। आफाखौ सोरबा खावना लांबाय ना मायो दाखुफोरा? लाङाखै दे आबै, फैगोन। फैला आफाया? आफाया फैगोन मोनबा नोंसोर गाबनाय नङामोन ना? आफा, नों जोंफोरखौ नागारना अबाव थांखो? बिदि खालामनाङा आफा, नोंखौ गोसोखांनानै जोबोद गाबबाय दङ आङो। मैया हरावबो मोजाङै उन्दुलाङाखै आङो आफा। आयै, अबाव थांमारदों जेनेबा बियो? ना माबाफोर जाबाय? जुदि माबाफोर जानाय मोनबाबोथ' खबर फैगौमोन ना। आरो जुदि बियो अबावबा थांमारदोंबा मानो फन हराखै बियो? टेनसन जायोना जोङो। औहाय बिहामजो, मैया हराव आंबो उन्दुलाङाखै हरसेया। दासिमबो फैयाखै नोंसा गुमैया न'आव मोनजों। मैयानिफ्रायनो बेसेबा नेबाय दङ, दिनैबो फैयाखै। मानोथ' फैयाखै बे गुमैयाबो? आरो अबावबा थांदोंबा अबावबा दंहैयोबा बियो फनथ' हरनांगौ ना। बिदिथ' खालामनाङा ना न'नि मानसिफोरखौ, बेसेबा सिन्था जायो। मायबासो जाबाय खोमालै मोस्रोम, नङाबाथ' बियो फैगौमोन ना न'आव। मोस्रोम, जुदि नोंसा गुमैया माबा मोनसे जायोबा आंहा मा जागोन? अनसुलिनिया मा जागोन? दे आबौ, नों बांद्राय गाबनाङा, फैगोन दे गुमैया। आरो मायबा मोनसे जाबाथ' नोंसोर दासिमहालागै खबरानो मोनगौमोन ना। लोगोफोरनियाव दंहैयो दे बे। लोगोफोरनियाव थाहैबा फन हरगौमोन ना। आरो गासैनिबो लोगोनियावनो फन हरदोंमोन आङो। नों गुमैनि लोगोफोरखौ गासैखौबो सिनायहाजोबो नामा? सिनायहाजोबो ना नोङो? आरो मा थिक सोरनिबा लोगोनियाव थांनायावनो मबाइला बिदि गाज्रि जानोबो हानाय दैफोराव गोलैलाबायनानै। दा आरो लोगोआबो फैनो होआखै खोमा, थानो होथारबाय खोमा ब्रानो। बिथिंजाय गुमैनाबा आरो नोंसोरनि नाम्बारखौ गोसोआव दंना गैया? मबाइला जुदि गाज्रि जाजोबोबा नाम्बारखौबोथ' दिहुननो हायाना। नोंसोरनि नाम्बार रावनिबो गोसोआवनो गैया खोमा, बेनिखायनो फन हराखै। आंनि नाम्बारखौथ' गोसोआव दंमोन बिनिया, फन हरगौमोन बियो लोगोनियाव थानायमोनबाबो। दे आब', नों बांद्राय टेनसन लानाङा। मायबा मोनसे एसे प्रब्लेम जानोबो हानाय, जेनेबा फन हरनो हायि प्रब्लेम जानोबो हानाय। फैगोन दे, दायो बेलासिसिम फैनोबो हानाय। मिथिला आरो। दे मोस्रोम दोनथ', बोरैबा मोनजोबदों आं, खर' सर' साख्रुबजोब्बाय। मैया हरसेया उन्दुनो मोनाखै, ओंखामबो जायाखै दासिमबो जोगोराबो, गथ'आबो जायाखै, मिथिगौ ना? औ, दुखुथ' मोनखागोन दे ने आब'। दे फैगोन दे, इसोरनि सायाव फोथायना लाखि। दे मोस्रोम। एसे सिन्था नायनि बाथ्रा मारदे, गुमैया अबाव थांमारदों ना माबाफोर जाबाय? जुदि माबाफोर जाबाबोथ' दासिमहालागै न'आव खबर मोनगौमोन ना, सोरबाबाबो खबर होगौमोन। मैयानो थांदोंबा दिनै फैनांगौमोनथ' र'। आरो आब'नि नाम्बारखौ गोसोआवनो दङनो। मा जामारखो आंहाबो बोरैबासो मोनबायहाय। नाबे, आं ओरैबायदि खुसि माने सेंग्रायाना नोंखौ सोंगासिनो, नोंखौ ओरैबायदि फसायदोंनो। नों बोरै नुखो ओमफ्राय फट'खौ? खिन्थानाय, माथो फसायदोंना फसायाखै जेबोखौनो बुङासै। आं खिन्थु बिराद साइस नुदों बे सेंग्राखौ, नोंनिसायसो साइससिन नुबावदों आं नाबे। नाबे, आंथ' ओरैबायदि खुसि माने मानो बांद्राय खुसि मिथिगौ ना? मावनाय दांनायावबो मोजां, जायाबो लोङाबो सोबाबो जेबो गाज्रि बुस्थु, बिथिंजाय नुनायावबो मोजां, आखल आखुफोराबो मोजांनो। माने बेफोरबायदि सेंग्रासो नागिरखाबाय दंखायोमोन आं नोंनि थाखाय।
इसोरनि अननायाव सासे मोनबायदि जेनथेन दा ओमफ्राय नापे नोंसो माबायदि नुदों नोङो फसायदोंना फसायाखै आंथ' ओरैबायदि फसायदों औ जानो हागौ सेंग्राया मोजां आरो नुनायावबो मोजाङानो साइज नुदों आंबो नाथाय आब' दादि आङो हाबा जानोनो गोसो गैया नापे बेनिख्रुइ साबसिन सेंग्रा मोननाय नंला नोङो बयबो बाख्नायदों सेंग्राखौ नै बर' प्लास बिमादैयाबो सिनाय हागौनो मोजां होनना बाख्नायसोबाय बिबो आरो नों फसायदोंबालाय माथो आरो जादो हाबा नापे आं खिन्थु मार हरनो गोसोथारदे नापे बेनिख्रुइ साबसिन हौवा अबाव मोनबावनो औ नापे आजिखालिनि जुगाव बेनिख्रुइ साबसिन हौवा मोननाय नंला आं मिथिगौ आब' नाथाय आं दा गुमैखौनो ओरैबायदि मोजां मोनो माने मा बुंबावनो आब' साथामबो मोजाङै संसार जालांनो हागौमोन ना नोंसोर जुदि आंखौ गनायना लानाय मोनबा बेसेदि सान्थि मोनगौमोन गुमैनि अनगा माबा रावजोंबो आं हाबा जानो गोसो गैया नापे फैनाय आं नोंनो माबा मोनसे दिन्थिनि मा बुस्थु आब' फैनाय आं दिन्थिनि नोंनो मा फट' नामा सेंग्रानि फट'खौलाय नुखादों दे आं आब' साइज नुदों आङो आरो नायबावला आङो ओइ जाम्बि फट' नङालै फैनाय आं माबा मोनसे दिन्थिनि नोंनो फै नायोबा दा फैना नोङो आंजों दिन्थिगोन आङो नुगोन नोङो फै माबा दिन्थिनो नागिरदों फै आयै बाजै सफैबाय आङो आबा सफैबाय नोङो औ आयै माहा आदाया अबाव थांमारखौ आरो जुदि बियो अबाव थांदोंबा मानो फन हराखै मानो फनखौ सुइस अफ खालामना लादों बियो आरो बिदि न'आव जेबो बुङालासिनो थाङो नामा मिथिया आबा अबाव थांमारखोबा आदाया जेसेबां हागौ एसेबां नागिर आबा आदाखौ नागिरनानै दिहुनदो आं सहायनो हाला जाबाय आबा महा थांमारखौ दा मानसिखौनो अबाव मोननो लोगोफोरनियावबो सोंबाय गैया मैया बेसेबांसो टाइमाव थांदोंमोन आयै 3:30 बाजियावनो थांदोंमोन मिनिसोरां नै दाबो सफैयाखै नोंदाया बिदि खालामो सोरबा अबाव थांमारखो थोर खुम्पिजोब्बाय आङो मिनिसोरां मानो फैना बियो दाबो बेनोथ' बाजै आंबो बिनि गासैबो लोगोनियावनो सोंना नायबाय नाथाय गैया रावबो मोनथियानो अबाव थांमारदों मानसियानो बेथ' फैसासो दिहुननो थाङाखैमोन होनबा फैसासो दिहुननो थांदोंमोन फैसा दिहुननो थांनायानो नै दाबो सफैला बुंखानायालाय एसे गोबाव जागोन होननाया 7:00 7:30 मोनहैगोन होननानै नाथाय नै दिनै 10:00 बाजि जालायलांबाय दाबो सफैला बिग्राय आबालै अबाव थांमारखौ नोङो आयै फैगोन दे टेनसन लानाङा एसे प्रब्लेमाव गोलैनोबो हानाय मानसिया मायबा मोनसे जाहोनाव न'आव फैयाखैबो जानो हानाय आरो मबाइला गाज्रि जानोबो हानाय मा जाहोन थाबावनो मिनिसोरां मा जाहोन थाबावनो मायबाफोर जायाखैथ' मानसिया जुदि बियो मोजाङै दङबा मानो फन हराखै आबालै नों दाखौ नागिर दे आयै बाजै दे नोंसोर गाबबाय थानाङा फैगोन दे आं थांनि आं नागिरना थांनि आं मानसिफोरनाव सोंहैबावनि सकथिंजायबो थांनि आरो बियो अबे सकाव थांदों होन्दोंमोन आं बेयावबो थांगोन अन्थाइपारा सकाव थांदोंमोन बियो दे जागोन दे आङो बिथिंजाय खबर लाहैनि थाङाबा थां नागिरना लाबो आदाखौ आं हालाबा खर' सर' गुदुं मोनजोब्बाय सानै गथ'खौ थाङाबा नागिरै थां जागोन दे आं नागिरहैनि नोंसोर गाबबाय थानाङा ना फैगोन फैगोन जेबो जायाखै दे नोंसोर थाथ'नाय आं थांना फैनि दे थां नै बेखौ नायना बे आब' बेलाय माथो सनासो आयु एथ' गिलिर सनानि सना आब' अबाव मोनदों नापे बे सनाखौ ना जोंहा आंनि थाखाय दाना दोनदोंमोन माने आंनि हाबानि थाखाय दाना दोनखादोंमोन जेरावबोथ' हाबा फिक्स जायाखैमोन ओरैनो उनाव हाबा हरबा हरगोन होननानै दाना दोनखादोंमोन मानोथ' गाना होनबा नों आब' आयु मोजांथार माथो बे सनायाथ' बेसेबा दाम गोसानि खानु आब' आयु एथ' गिदिर नापे 50,000नि आयु नापे जोंहा आइया अमा फानना बोरमा फानना मोसौ फानना जमायनानै आंनो दाना दोनदोंमोन बेसेरा आब' नों मालाबा गान बेखौ बबावबा थांबाथाय हाबाफोराव थांबाथाय नापे आंनो बे सनाखौ नाङा आं नोंनोसो हरनो सानदों
मा? आंनोलाय मानो हरनो नागिरदों नों आब'? नोंनो नोंसा आइया अननानै बिखौ दाना दोनदों। नाङा आब', आंनो नाङा। नाबे, नंगौ नोङो आंनि असे बिनानाव नङा। थेवब्लाबो आं नोंखौ गावगायनि असे बिनानाव सानो। आंनि अनगा सोरथो दंबावो नोंहा? दङबाबो गैयि बायसि। आं नोंनो बे सनाखौ हरगोन नाबे। नोङो ला, अननानै होदों आं बेखौ। नाथाय आब' बे सनाखौथ' नोंसो हायासै नोंनो। औ नाबे, थेवब्लाबो आं नोंनोसो हरनो सानदों बेखौ। नोङो आंनि सासेल' बिनानाव। आं नोंनो हरा सोरनो हरनो? आंनो नोंसा गुमैया दानाय दंखायो। सेलेब-लेब फिसा, बेखौनो गानगोन, बेनो जासाबगोन आंनिया। आं सानफ्रोमबो सानबाय थायो नाबे, जेब्ला नोंखौ आं हाबा हरगोन ना, बे सनाखौ आं नोंनो गिफ्ट होगोन होननानै। नंगौ आब'। आब' नों मानो एथ' मोजां? नों आंनि असे बिब'निख्रुइबो बांसिन। जुमुना आब', नों आंखौ एथ' अनमारो। नाथाय आं आरो एथ' गाज्रि। नोंनि फिसायखौनो आं सेनानै हाबा जानो नागिरदोंमोन। आं एथ' गाज्रि बोरै जानो हागौ? नांला आंनो। जानो हागौ आं गुमैखौ जोबोद मोजां मोनो। नाथाय आंनो गुमैखौ नांला। गुमैया आंनि नङा, आब'निसो। आब'? जागोन दे। आं हाबा जागोन। नोंसोरो जेराव हरो बेयावनो थांगोन आं आब'। नोंसोर आंनि मोजांखौसो सानदों। आब', आं बोरै एथ' गाज्रि जानो हागौ? जुमुना बायदि आब'नि हौवाखौनो आं सेनानै हाबा जानो नागिरदोंमोन। बिनि संसारखौ धंस खालामनो सानदोंमोन। छी, दा बेसि नों एथ' गाज्रि। आं गोसोखौ दासो स्रां मोनबाय नाबे। नोंगुमैया अबाव थांखो? जोबोद मोजां मोनगोन बियो खोनानानै। बियो असान्थिसो जाबाय दङमोन नोंखौ थाङा होननायखाय। मानोना सेंग्राया मोजांथारना। औ, गुमैया जोबोद खुसि मोनगोन न'? थांखिन्थाय थां गुमैनो आं हाबा जासिगोन होननानै। मागोआव हरो ना बैसागोआव हरो? आरो आं थांनि र'। इसोरा नों बायसि बिब' बयनोबो हरथों। नाथाय आं बायसि बिनानाव रावनोबो दा हरथों। आं जाबाय सासे पापि, गुन्दी, बैथालि। बिब'नि हौवाखौनो सेनो नागिरनाय, बिब'नि ओंखाम थोरसिखौनो सेनो नागिरनाय। पापिसो आङो, पापि। बिसोरथ' मोनथिया आंनि गोसोआ एथ' गाज्रि होननानै। मोनथिबा एसेबा दुखु मोनखागोन। नाथाय आब', आं सोलायबाय दिनैनिफ्राय। आंनि गोसोआ सोलायबावबाय। आगोलबो नोंखौ सैथारामोन आङो। गुमा खफ्रि पापिजों लोगो नांनानै नोंखौ मा मा खालामामोन। नाथाय नोङो आंनि मालाबाबो गाज्रि साना। आब', आं मालाबाबो गाज्रि जाला। बिग्राय, दिनै नों गोमानाया 10 दिन जाबाय। 10 दिन। नोंखौ फैगोन होननानै नेनायावनो 10 दिन बारग'लांबाय। बिग्राय! नोङो अबाव थांमारखौ जोंफोरखौ नागारना? बिग्राय, नों जोंफोरखौ रावबो सोङा हौवानो। नों अबाव गोमाना थामारखौ सना? नों फै, खेबसे नुजाफै। मायबाफोर गाज्रि मोनदोंबा नों बुं, आं निमाहा बिगोन। नाथाय आं गोसोआव दङ, आं जेबो गोरोन्थि मावाखै, रावबो गोरोन्थि मावाखै। नाथाय नों अबाव गोमाना थाखो? बिग्राय, नोंनि अनगा बोरै थांना थानो? आइयाबो नोंखौ नेयै गाबगासिनो। आइयाथ' बोरैबा जालांबाय मानसियानो। आरो नोंनि फिसाजो अनसुलिया नोंखौ नेयै गाबबाय थायो बेबो। आइ अनसुलियाथ' गावगायखौसो दायनिगिरि सानबाय थायो। आंनि थाखायनो गोमाबाय होननानै। मानो होनबा सना दाहोनो होननानै फैसा दिहुननो थांदोंमोन ना नोङो। बिनि सना दाहोनो होननानै। नों बोरै गोमामारखौ? बोरै गोमामारखौ नोङो? बोरै बिदि जोंफोरखौ हारसिं नागारलांनो हागौ नोङो? नोङो जुदि अबावबा थांदोंबा थांदोंना नोङो सोंना थां। बिदि मानो सिरि थांनांगौ नोङो बिग्राय? बिग्रायलै, सना नों फैफिन न'आव। नों जेरावखि गैया मानो नों फैफिन। सानफ्रोमबो सिमाङाव नुयो नोंखौ। मालाबा सिमांखौनो मोगथां सानलायलाङो। गोसोखौ जा मोजां मोनखायो। नाथाय जेब्ला सिरि मोनो, नों गैया। नों खाथियाव गैया।
나 नोंखौ फोजोंसारा फोजोंसारानोमोन नामा बियोसो आंखौ बिधवा खालामगोन होननानै बिग्रायखौ बुथारगोन होननानै दम होदोंमोन अ बे फोजोंसारानोमोन बिनि अनगाथ' जोंनिया रावबो सुथुरबो गैखाया फोजोंसारानोमोन बे फोजोंसारानो बिग्रायखौ माबा मोनसे खालामबाय बे फोजोंसारानो फोजोंसार नों आंनि फिसायखौ बुथारबाय नोंनो आं दासो हमना मोनबाय नोंखौ नागारा आङो फोजोंसार र' नोंखौ आं नागिर थांगोन नोंखौबो बुथारगोन आं फोजोंसार नोंनो बिग्रायखौ नोंनो मायबा नङा माबा मोनसे खालामदों नङाबा दिनैसिमहालागै बिग्राया न'आव फैयालासिनो थाया दिनै 10 दिन जाबाय नोङो आंखौ मानो धंस' खालामखो फोजोंसार फाग्ला फोजोंसार नोंखौ नागारा आङो